जाय बिथांमोना दिनै गावखौनो गोथांखौनो गोथै होननानै मार्टियाल लिस्टआव हरखोमादों बिथांमोनखौ जोङो बावैसोनो एक्सन लानाय जागोन बिथांमोन बायदि 2 नाम्बारनि मानसिफोरखौ हरखाबै खोनादों आं बे बुस्थुखौ मा होनफिनदों नों खनसे मा गोथांखौनो गोथै मा खालामनाय मा गोथैखौ गोथां एसे मोजां बुजियासै एसे मोजां खोन्थाफिनलाय दे रनजित बसुमतारी जाय बिथांमोना दिनै गावखौनो गोथांखौनो गोथै होननानै मार्टियाल लिस्टआव हरखोमादों बिथांमोनखौ जोङो बावैसोनो एक्सन लानाय जागोन बिथांमोन बायदि 2 नाम्बारनि मानसिफोरखौ गोबां मानसिखौ जोङो हमनानै मोनबाय आरो नामखौबो दानबाय आरो नेक्स्टआव सोरखौबा मोनबावोबा बेखौ जोङो ओरैनो नागारनाय नङा मानोना गोथार बे जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ लानानै माबा मोनसे 2 नाम्बारि खालामनो नागिरनाया बिराद पापनि खामानि बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय आच्छा खोथाया बिदिसो भाब एनडिएफबि आफादावबो बिदि जाखुमानानै दङ आरोखि ना माथो आयु मानो बिदि जाखो नोंसोर थानायावथ' बिदि जाथारनो मोननो नाङामोन ना गबिन्द बसुमतारी एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांबो दं रनजित बसुमतारी बिआर फेरेंगा नोंथांमोन थानायावबो बेफोरबायदि जाबावदों एनडिएफबियाव आयु गोथांखौनो गोथै होननानै मार्टियासनि लिस्टआव हरबावदों भेरिफिकेसन खालामनायाव नोंसोरसो उनाव मोनबावबाय माब्रै जाखो नोंसोरा बेफोराव लिस्ट गैयामोन नामा गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा बसुमतारी नोंसोरनाव बे मार्टियासफोरनि लिस्टआ गैयामोन नामा मा हिसाबाव गोथांफ्रानो गोथैनि लिस्टआव हाबैफाखो दे बुं माबोरै हाबैखो बेखिनि नोङो जेरैबायदि एक्सन लानो नागिरदों साबायखर होजाथाव बाख्नायजाथाव थिगैनो दं बिसिम आं बेखौ मानिदों किन्तु बैयावहाय सोरबा बर' मा होननानै बुङो रिहेबिलिटेसन मोननायनि समाव हार्डकर नङियाबो दे मोनदों बेखौ मा खालामगोन बेखौ मा राहा लागोन एक्सना माबोरै लागोन आंहा बावहायसो बुंनांगौ दं किन्तु न' डाउट किन्तु बर' मानसिया जे मोनदों आंहा बेखौ बेराफारसे मोजां मोनदों आं मोजां मोनदों बेराफारसे मोननायखौ जों बर' सुबुङा नों आं रायलायग्रा बर' सुबुङा मोनदों आं मोजां मोनदों किन्तु बैयावहाय जे सोरबा बबेबा आफादाव थाफानाय आबसुआव थाफानाय मानसिफ्रानोथ' आबसु हाबफानायनि आबसुनि केडारफोर नामा दङ दै मोनदों नों बेफोरनि सायाव मा एक्सन लागोन दे बेसोरथ' एनडिएफबिनि फोथा थोबसेबो खामानि मावाखै बिनि जायगायाव जुदि बै आबसुनि केडारनि गथ'आ जुदि मोनदोंबा नोंनि जानानै जे बै रायजो राजा सासे पाब्लिकआ जे ओरैबायदि बुख्रेब जादों बिसोरनि मा होगोन बिसोर मोननांगौ ना मोननाङामोन आंनो बियो 1 नाम्बार कुइसन मिस्टार रनजित बसुमतारी नोंसोर दा सान जे मोजां खोन्थाब्लाबो दाय खोन्थायाब्लाबो दाय बिदिखौ बे खोथाखौ दा सान किन्तु आंना सोंनाया बेनोल' जे बैसोर जुदि मोनदोंबा आबसुआव थाग्राफोरा जुदि मोनदोंबा बै बे एनडिएफबिनि जानानै माइरं हैनाय संख्रि बानलु हैनाय बिसोर जे बुजादों बिसोर मा जानांगौ बिसोर मोननांगौ ना मोननाङा आंना कुइसना बे नोंनावहाय आरो जुदि मार्टियासनि नामाव गोथाङानो गोथैनि नामाव जुदि हाबफादोंबा बियो मोजां भेरिफिकेसन जानांगौ गोख्रों गोरा भेरिफिकेसन जानांगौ बिखौ जियालाव फाथायनांगौ आयेननि गेजेरजों थांनांगौ बावहाय बर'आनो जा सोरबा माबायानो जा मार्टियासआ ओरैनो जायाखै ओरैनो जानानै फैयाखै नोंसोर जे आरोबाव बावहाय जे गोख्रों राहा लामा लानाय जागोन होननानै बुंदों आंना बावहायसो खोथाया ओंखारदों दिनैहाय नोंसोरो रिहेबिलिटेसनखौबो मोजाङै होजोबनो हायाखै बेसेबांबा थालांदों नोंथांखौथ' नुदों इउपिपिएलआव जाय हाबदों एक्स एनडिएफबिफोरा एक्स एनडिएफबिया जायफ्रा इउपिपिएलआव हाबदों बिसोरो मोनदों जाय इउपिपिएलआव हाबाखै बिसोरना भेरिफिकेसनबो गैया माबो गैया होनबा माब्रै जानांगौ जाखो मा एक्स एनडिएफबिफोरखौ गासिखौबो इउपिपिएलनि सानजोबदों नामा रनजित बसुमतारी नोङो नों बिदि सानजोबदों नामा खोथाया बिदि नङालै मिथिबाय नोंथ' बै थुक्राझार बे बैग्रिबारियावहाय बहायथ' खनसे मिटिं लालायनानै नोङो जायआ इउपिपिएलआव हाबगोन बिसोरनासो फैसा मोनगोन जाय इउपिपिएलआव हाबा बेफोर मोननाय नङा बे खोथाखौ नोंनि राव बियो आंनि बुंनाय रोङो नङा अफ्रिनि बुंनाय नङा बे नोंनि बुंनाय राव मिथिबाय फेरेंगा
खोथाया बिदि नङा मिथिबाय बै गथ'फ्रा जेसेबां खस्थ' खालामदों नोंनि डाबल खालामदोंलै दुखु दाहाखौ बुख्रेब जादों सोरबाया बेफोरबायदि आरोखि बेसोरबायदिया मोनाबा सोरबायदिया मोननांगौ दिनै बारे बार बे रिहेबिलिटेसननि खोथाखौ बुंबाय थानांगौ लाजिनांगौ नोंसोरो लाजिथाव एबाराव खनसेयावनो होजोबनायनि खोथा होनदों नायनि देखा जाक बबेनि दैया बबेजों थाङो नायगोन नुगोन खनसेयावनो होजोबनो ओंखारदों अमेनफोरनिखौबो आइजोफोरनिखौबो लेडिस आर्मिफोरनिखौबो होजोबनायनि खोथा होनदों नायनोसै माब्रै जायो एबारावबो एबाराव जुदि जायाब्ला मोनजोबाब्ला गोख्रोंनो धरना होलायनायबो जागोन बावहाय आङो सेंग्राफोरखौबो बुंखागोन जायफोरा मोनाखै बिसोरो रेडिल' जानानै था मास मोननै मोनथामसोनि गेजेराव होनायनि खोथा होननानै बुंदों मिस्टार फेरेंगाया बिनिफ्राय जुदि जायफ्रा मोनाखै थालांदों हारसिंब्लाबो मिडियाखौ लानानै धरना हो बावहाय आंबो एटेन्ड जाफागोन जाय सोरबाया जुदि गोरायै जुदि गसङोब्ला बै गथ'जों आंबो गसंफागोन आंबो थाफागोन आंबो धरना होफानायाव बिजों एटेन्ड जाफागोन आंबो बेफोरबायदि दिनैहाय मार्टियासनि नामाव गोथाङानो मानसियानो थैखाथाराखै बे आरो गोथैनि नामाव लिस्टआव हरबावदों माब्रै जानो मोनखो बियो नोंसोरनोथ' एक नाम्बार लिडारगिरिफोरा नोंसोरनो ना माब्रै हाबनो मोनखो बेफोरलाय लाजि मोनाखै नोंसोरो थारमाने नोंसोरनो हिसाब गैया साबेसे मार्टियासआ मारदों एनडिएफबिआ 4000 ना बेसेबांबाल'नो होनदों बेल' नङा बिनि बारा जाबावगोन मिथिबाय खना खनला थैबावनाय हिसाब गैया बेफोरो नोंसोरनाव पारफेक्ट हिसाब गैया बेफोरो सोरबा गबिन्द बसुमतारियावनो होन फेरेंगानावनो होन आरो सोरबा सुनिल बेंगा ना मा बेंगा बिसोरनावबो होन सोर गासैबो लिडारफोरनाव गैया बेफोरो हिसाबा मोजां गैया रावबो हिसाब मोजां लायाखै थैबाय नालाय थैबाय जोब्बाय बे हिसाबाव खिन्थु बिनि जे फुल डाटा थानांगौ बिनि जे मोनसे डाटाया मोजां लिस्टआव थानांगौ लिडारफोरनाव बे मोनसे गियाना गैया दा सरखार दानायाव एनडिएफबिनि कयेकजन लिडारफोरा मोजाङै सालायनो मोनदों नालाय फेरेंगायाबोथ' बिदिनोमोन हिसाबानो गैया बिनाव एनडिएफबि हार्ड गावसोरनि केडारफ्रा गुबुन फेक्सननिखौ बुंनो थाङा आङो गावसोरनि फेक्सननियानो गावसोरनि एस ग्रुपनि फेक्सननियानो खयजन दंमारोमोन बेखौ हिसाबानो गैया थैनाया साबेसे थैदों बेफोर हिसाबानो गैया आं भिडिअखौ गोलाव खालामला दिनै नोंथांमोना रनजित बसुमतारिनि जाखिनि भिडिअ आं ससेनिफ्राय हास'नानै माबा खालामनानै हगारनानै होदों नाय नोंथांमोना एक्स एनडिएफबिफोरनो जेसेबां दङ नाय जोबजासिम नाय आं नायनो दिनै आं गुबुन दिनाव बिदि खावलाया दिनै नोंथांमोनखौ आं खावलायदों अनलि एक्स एनडिएफबि जायफोरा रिहेबिलिटेसन मोनाखै जायफोरा मार्टियास जाजानाय न'खर बिथांमोनाबो आरो सोरबाया जुदि गोथाङैनो जुदि दंमारोब्ला नोंथाङा हरियानो मोजां लिस्टखौ सोरबा मानसिया गोथां दं थैबाय होननानै एनडिएफबिनि नामाव जुदि हरदों बे मानसिनिखौ मोजां तदन्त खालामफिननाय जागोन खालामफिननानै बेखौ मोजां रोखोमाव आयेनाव बिथां रनजित बसुमतारिनि बिआर फेरेंगा बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय आं गोलाव गासैखौबो होजोबनो हानाय नंला आरो नैबे जाखिनि मार्टियासफोरनि जाया थैयालाफानो गोथैनि मुं हरफादों थैबाय होननानै हरफादों बिनि ससेनिफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैनोलाय बियो होनदोंमोन आबसुनि 1000 मुंख्लंनि बेबो जि अनसुंथाइ 5 लाखनि खोथा होननाय बेखौ होगोन होननानै बुंदों बिसोरनिखौबो बिनिफ्रायनो दंजोबोमोन आं मालाबा सम लानानै हगारगोन लोगोसे आरो ओरैहाय माखासे भिडिअ टाइमा गोलाव जायो नायनो बरिं मोनो ओंखायनो आङो बे ससेयावनो दोननो सानदों आरोबाव बै मोनसेयाव आं बैखिनि खोथाखौ सरजाबफागोन मार्टियास टमनि बेलायाव आंहा बुंनांगौआ दंबावो बियो हयथ'बा गाबोन फुङावहाय जागोन बियो बे भिडिअआवनो ओंखारगोन रनजित बसुमतारि बुंबावनांगौ दं नोंखौ आंहा बावहाय बुंबावनांगौ दं मार्टियास टमनि बारै गाबोन फुङाव ओंखारगोन बे भिडिअआ थ' लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि